आयंआ बुरिया बर'ना दख'नाखौ मानो गानसै आंबालाय बेबायदि फ्रेस माने सासे देरफुनाय फरायफुनाय गथ'फ्रा माने सिदायैनो कलेज गारदों सोरबा माने फरायनाय दोनथ'दों होनोबा जों गोसोआव एसे दुखु मोनो नङा होमबा हाबा जासिगोन नामा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिनबाय लायबाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना जोंहा जोंनि बर'फोरनि मोनसे एकदम नैबे आंथिं नुनाय गामिया बेवहाय माखासे बर'फ्रा दंफैयो ओमफ्राय बेवहाय माबोरै दंफैयो बर'फ्रा बे बोरै अबस्थायाव माबायदि थाफैनांगौ ओमफ्राय खाथि खालाथ' बेबायदि बर' गैया नालाय ओमफ्राय बेयाव थाफैनानै बिसोरनि अबस्थाफ्रा माबायदि ओमफ्राय थानाय जानाय लोंनाय बेसेबां डेभेलप जाखो बा जायाखै बेखौ गासैबो नोंथांमोननो आंनो नैबे भिडिअनि गेजेरजों गासैबो फोरमायलांसैलाय आरोना नोंथांमोना नायलांबाय जाबाय नङा होमबा नैबे गामिखौ नाय नैबे एकदम लांदां दुब्लिबारि ओमफ्राय नैबे बिथिंजाय जियादल दैमा ओमफ्राय नैबेयाव बिराद गिदिर माथावरि मोनसे दङ ओरैबो बर' गैया नैबोरैबो बर' गैया जेथिंबो फारफ्रोमथिंबो जेबो बर' गैया आरोना ओमफ्राय बेवहाय माखासे गोदान एकदम जेबो दंफां लाइफां गैया माखासे न'बथि लुनानै दंफैयो माखासेफ्रा फाखाबो लुबाय बारु ओमफ्राय ओरैबो माखासे दङ थ' मा जाथि बेखौथ' आं दा फार्स्ट टाइम बारा मिथिथ'ला बा लगाय लथायसो नामाथाय बेखौ मिथिथ'वा बेवहाय जोंहा सासे आयं दं दे बेखौ दसे नेनानै गामियाव एसे इनकाउरि खालामनोसै माबायदि अबस्था सोलोंथाइफ्रा माबायदि गावनि गाननाय जोमनाय हारिमुफ्रा माबायदि न'खरनि डेभेलपफ्रा माबायदि गासैखौबो आं नोंथांमोननो नैबे सासे दानि आयंखौ आं नोंथांमोननो फार्स्ट टाइम लाबोय देखायबाय दंना बेखौ लोगो हमनानै बेखौनो लाफानानै गामियाव एसे गिदिंसै गामिनि अबस्थाफ्रा माबायदि बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै खोन्थासैलाय आरोना नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय बैयो न'खर दिहिरि न'खर बेसे दं थ' नायनि गामियाव नैबेफोर बैसां मोजां गासिबो फै आयं लासै गामिखौ नायनि न'खौबो फबजोबदों नामा बिथिंबो माथो गाहाय नुहुरो जों हाबैमोन ना न'खौ सिफायाखैनो इदिनो दंजोबो न'फोरा हाग्रा दुजोब्बाय नामा हाग्रा सिङाव हाबजोब्बाय फै धोरोमाबो फुजिनायाबो हारसाफोर फुजिनो हायो आरोना जोंहा ब्रह्म फुजियो होमबाबो हारसाफोरजों थाफायो आरो रायजोआव समाजाव दिन्थियावखौ दामफायो नामा आयं दिन्थियावखौ दामफायो नामा होनदां माखौ नाम गायनायखौ बुफायो आं बुवा आं ओरैनो आखाइ खबनानैसो थाबाय गाइड टुर हिसाबै नैबे आयंखौ लाफाबाय आरोना ओमफ्राय आयंनि नामखौ एसे खोन्थादो सिनायथिखौ होदो आयंआ नोंनिखौ दे खोन्थाबाय आयंआ नों एसे गावनि सिनायथिखौ होग्रोदो एसे मा नाम आयंनि नामा जयसिं बसुमतारी ओमफ्राय बे जयसिं बसुमतारी होननाय आयंखौनो नैबे गामिखौ एसे देखायना होनो थाखाय एसे माने गाइड टुर हिसाबै बे आयंखौनो लाफानोसै आरोना आयंआनो बोराय हिसाबै गोथौयै माने काहिनिफोरखौ मिथिजोबगोन नङा होमबा थ' नायलांबाय थादो नङा होमबा ओरै थांनोनो ओरै थांनोसै बबेजों थांजायो बेजोंथ' सेन्देलखौ गालांनांगोन थ' गालांगोनथ' दैया गोथौ नङाबानो जाबाय गोथौ नङा लामाया जोबोद गाज्रि बेवहाय डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया दै रायजोफोर बेलाव दं नामा बेलाव दं बाला जायगा थ' नोंथांमोना माबायदि नुदों खिन्थु आं बेवबो नैबे ओरै बावा गेजेरनि दुब्लिबारिनि लामा गेजेर दै बारनानै एसे एक्सपिरियेन्सखौ बिराद बोरैबा गोदोनि स्टाइल मोनदों आरोना गोदो माने जों उन्दैबा बिदि बावा गेजेर लामा थायोमोन लामा बिदि अर्गेन थायोमोन आरोना थ' बेवहायबो बिदिनो मोनसे बहुद माबा मोनसे एक्सपिरियेन्स आरोना गावखौनो गाव माबा मोनसे फिलिंसआ बेलेग फैयो आरोना नायबानो जाबाय फैयै नै बिस्रानि न'खराव हाबफैबाय जोंहा आदैयानो ना मालिकआ माथो थखनालाय बेमार जादों नामा आदैया ओरैनो मा मावो खेथि माने आंथ' बिखलंबो जानानै दं
बेसे गोबाव जाखो ओरैनो बिदि जानाया 6 बोसोरसो जाबाय मा जानायमोन ओरैनो जेनेबा फार्स्टआव पेरालाइसिस माया आथिङा आखाया आथिं आखाइ माने ओरै खावसे आरो गासिबो थिखांनो हाया आरोना थिखांनो माने एसे थाबायनो हायो आरो बिदि डाक्टार साक्टारनाव नायनाय जादोंमोन नामा नायदोंमोन अजानावबो नायदोंमोन डाक्टारनावबो नायदोंमोन दिनैसिम ट्रिटमेन्ट लादोंबाबो गैया आरोना हामथारदिया माने ओरैनो आदैनि नामखौ मा नाम मोनो अजित बसुमतारी अजित बसुमतारी ओमफ्राय गामिया मा गामि ओरैनो बेखौ दा सापरि होनो दिहिरि सापरि होनो दिहिरि सापरि जोंना दिहिरि मा पन्सायतआ मा गोलैयो पन्सायतआ समाजान समाजान नङा जियादल पन्सायत जियादल पन्सायत धेमाजि डिस्ट्रिक्ट जियादल दैमानि थिग सेराव आरो ना नैबे आदैमोननि न'खौथ' गोदानसो नुबाय आङो सिगां बबेहायमोन नोंसिनि न'आ सिगांनि बारनानै दंमोन बैहाय बिसोर खारबोजोबनानैसो आंबो नांफानाय जाबाय जागोन दा थ' न'खरखौ आं एसे देखायनोसै नोंथांमोना नायनानै ला जोंनि बर' न'खरफ्रा ओरै खना खनला ओमफ्राय नै ओरैजाय बर' नङाना ओरै थ' बर' लगाय हारसा लगाय बेवहायनो बिथांमोना बिदि रायजो जानानै दं बेवहाय माने बिराद गोजौ खै फुटसो जागोनलै नङा खमसे खम 6 बेनिफ्राय ओरै 6 थायोबा ओरै 15 बेबायदि लुनानै थानो गोनां जादों कारना जाहैबाय नैबै नुहुरनाय माथावरिया जाहैबाय जियादल दैमानि प्रटेक्सन बे बायनानै होनांगौबा बिथांमोननिया गोबां खहा जागोन नालाय थ' बेनिखायनो नैबे न'खौ बिराद गोजौ बानायनो गोनां जादों फैलाय नानि फैलाय ओमफ्राय नैबाव सासे नानिखौबो नुदों ओमफ्राय आदैनि फिसाजोना नानियाबो ओमफ्राय फरायगासिनो दंना नानिया फरायाखै स्कुल गैया खाथियाव माथो फरायनो गारखो फरायदोंमोन गारबाय मानो फरायनो गारखो एसे उसुबिदा आरो इनिफ्राय धेमाजियाव थांनांगौ जि कलेज आदसा मासिम फरायनाय ओमफ्राय मेट्रिकखौ पास जादों मेट्रिक पास जाबाय दा नोंथाङाथ' मिडियामा हारसासोमोन ना हारसासोमोन ना बर'आवनो फरायदोंमोन हारसा मिडियाम बोसोरनै जाबाय मेट्रिक माबानाया थ' प्रब्लेमा बेनो नङा होमबा नोंथाङा फरायनाय दोनथ'नायनि मेन कारनाबो बेनो दा आदैयाबो प्रब्लेम जाबाय नङा होमबा ओमफ्राय न'खराव साबेसे दं ओरैनो न'खराव दा गासै 6 जन 7 जन दं गासिबो थाजोबो बुरिया गैया बुरिया गैया एसे ओंखारलांबाय साबेसे गथ'फ्रा साबेसे दा गथ' हिनजावसा 2 दङ आरो फिसाला 1 दं बिहामजो दं ओमफ्राय फिसौला 1 दं फिसाला दंना मा मावहैयो न'आवनो थायोना हाजिरा मावो आदसा सासे दं थ' आं बर' फिसा हिसाबै बर' हिसाबै आं एसे दुखु मोनबाय आरोना नानिया माने फरायनायखौ दोनथ'नांबायनो माने आदैयाबो माने मा होनदों केन्सार माबा पेरालाइसिस जानांबाय प्रब्लेम जाबाय फारसेथिं नङा होमबा थाखा फैसा रां खामायनोबो एसे प्रब्लेम नङा होमबा थ' बेनिखायनो नानियाबो दोनथ'नांबाय आरोना बेबायदि फ्रेस माने सासे देरफुनाय फरायफुनाय गथ'फ्रा माने सिदायैनो कलेज गारदों सोरबा माने फरायनाय दोनथ'दों होनोबा जों गोसोआव एसे दुखु मोनो नङा होमबा थ' बेनिखायनो माखासे सुबिदाफोर जुदि हायोब्ला फरायनोथ' गोसो नङा होमबा मानो गोसो गैया बेसे गोबाव जाखो गारनाया बोसोरनै जाबाय दाथ' नोङो हायार सेकेन्डारि पास जासिगौमोन ना हायार सेकेन्डारि पास जासिगौमोन दालागै फरायबाय थायोब्ला थ' माखासे सुबिदा असुबिदानि थाखाय फरायनो हायाखिसै आरो नङा होमबा ओमफ्राय बेबायदि सोरबा फरायनाय दंबावो नामा नोंसिनियाव पार्टियाबो फेलानो बिसोर फेल जानानै पास जानाय हारसानि अनगायै बर'फोरखौसो होनदां बर'आनोथ' दंबावो खान्दुराना बिसिनियाबो गेजेराव इयावबो दंबावो बर' दं माजों थाङो लामा दं बेयावलाय लामा बिथिंजाय गैया माजों थाङो बिसोरो गिदिंलांनांगोन आयो माइ गेजेर खैगोर दं बेयाव जोंनि जावैसो मोनासो दं खोमा थ' लोगोफोर मोनसे बिराद दुखुनांथाव खोथालै जोंनि बर'फ्रा जोंनि बर' फिसाफ्रा ओरैबायदि जायगायाव रायजो जायोना आं माने आदैमोननियाथ' जेनेबा माथावरि लामा सेर ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थादों आं दै नैबेखौ होनाखै आं बै दुब्लिनाय नुहुरा नैबे ओरैबायदि गोजान जुमजोंबो फैबावासो बेवहाय माने माखासे न'खर बेसे होनदों आरै न'खरबा बर' न'खर दं जाहैबाय बेवहाय माजों थाङो माजों थांनानै बिसोर थांलाय फैलाय खालामनानै रायजो जानानै दं बिसोरखौ मिथिला आरोना लामाथ' गैया बेवहाय
थ' आं नोंथांमोननो दा थांनानै देखायना माब्लाबा जुदि सुबिदा जायोब्ला मेसेंफ्राव आं नोंथांमोननो बे गामिखौ देखायगोन दे आंबो दिनै एसे बेस्थ'नि थाखाय माने नैबे लामा खाथि हिसाबै जा नैबे आयंमोननि गामिखौल' देखायबाय फार्स्टआव ओमफ्राय बिदिनो गामिफोरखौ नायस्रांनो होननानै जोंहा आदैमोननियाव फार्स्ट टाइम हाबफैबाय आरो ना थ' गामिखौ आं देखायलांबाय थागोन एसे थ' हाबफैनाय लोगो लोगो एसे प्रब्लेमखौ आदैमोननियाव नुबाय नोंथांमोननोबो फोरमायबाय आरो ना थ' गेजेर गेजेर गामियाव माबायदि प्रब्लेम दङ नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय नङा होमबा नैबे जाहैबाय बिसोर गामिनि स्कुल स्कुलनि अबस्थाखौ नाय नोंथांमोन नैबेयाव एकदम दै जाब्लाव जाब्लाव नै ओरै हाजोबबाय ओमफ्राय स्कुला बेबायदि गथ'फ्रा माबोरै फरायगोन बोरै फैगोन फोरोंगिरिया सोर बेखौथ' आं मिथिला दायो दा सोंनोसै एसे आं जायखिया देखायग्रोबाय नामा ओमफ्राय नै थाल्ला बोल्ला जेबो आइबो गैया आफाबो गैया नै ओमफ्राय स्कुलनि सिंनि कन्डिसनखौबो एसे देखायनोसै नै बेवहायनो गथ'फ्रा फरायो एक्सुवेलि बे स्कुला माने बेवहाय नङा होनना बुंदों नैबे जियादल गेजेरावसोमोन नालाय बेवहाय माने बिसोरो दै लोमजोबसिगोन होननानै खारबोनानै बेवहाय बिदि गायसनफैदों आरो ना थ' ओरैबो थांनो हाला नालाय दैयाबो गेजेरावसो जाबाय नालाय दिपआवसोमोन नालाय गामिया थ' बेवहाय बिसोरो बेखौ लाबोनानै बिदि बहायफैबाय दा अबस्थायानो गैया ओरैबायदि गाज्रि अबस्था बोरै फैगोन बोरै फोरोंफैगोन फोरोंगिरिया बोरै फोरोंफैयो बबेनिफ्राय फैयो बेखौथ' मिथिला आङो दायो थ' गथ'फोरनि इयुना बिदि आरो ना नैबेयाव फरायनाय एल.पि. स्कुलाव फरायनाय जिथुनाखि बेयाव थानाय गथ'फोरनि इयुन नै बिदि जायगायाव थानानै फरायनांगौ बिसोरो एसे साननानै नायदो नङा होमबा गामियाथ' जोबोद इउनिक नै माने गामिनि लामा गेजेर गेजेर थाबायब्लाथाय एसे माने एक्सपिरियेन्सखौ बेलेग धरननि मोनो आरो ना एखेबारे खासि हाग्रा गेजेर गेजेर माइ गेजेर गेजेर गामि बबावबाफोर हाब्रु नै ओरैबो बैसां बेसेबांबा गोजौ लुनाय नै बेथ' बर' नङाना आयं नै बिस्रा मानसि गैयानो थेवबो माने लामानि कन्डिसनखौ नायदो आं नोंथांमोननो कन्टिनिउ देखायनो नै नैबे जाहैबाय लामा बे लामाजों थाबायनांगौ जाहैबाय बिराद गाज्रि ओमफ्राय बे सेरावनो टिउबवेलाबो दं नै ओमफ्राय सिलायाबो बेनो ओमफ्राय दै सरगाया बेनो नैबे जाहैबाय जोंहा बर'नि न' जाहैबाय बियो बेबायदि अबस्था जोबोद माने सरकारा होदोंब्लाबो सुबिदा मोनदोंब्लाबो न'फ्रा नायजाया दै एखेबारे एकदम सिङाव दै गोजानै जाफाव जुफाव बोरैबा सोरगिदिं खासि हाग्रा गोजा गामिखौ जोबोद थाबायबाय रिउ थाबायबाबो जोबा ओरै बिराद गोजान थाबायबोलायबाय नै नोंसोरलाय मा मानसि बिसोरलाय सेंग्रा सिख्लाफ्रालाय बैसां गोजाना ब्रुम जोबोद समायना माने दाबायदि मोनाबिलि समाव ओरैबायदि मोनसे बारबो नाङो ओरैबायदि मोनसे थानो मोजां आरोना बेरायफैनो बिराद मोजां जायगा सोरबाफोर माने फैनो गोसोब्ला बेरायफैनो हागोन आरोना बिदिनो टाइम एक्सपेन्ड खालामफैनो हागोन जुदि ओरैनो सोरबाफोर टाइम पास खालामनो गोसो दंबा फैनो हागोन आरोना जायगायाथ' जोबोद मोजां ओमफ्राय बेनो जायगाया ओमफ्राय आदैयाबो बर'आनो नङा होमबा न'आ अबेहाय आदैना थ' आदैनियाव एसे नोंसोर गामिखौ नायनो एसे फैदों नोंथांमोननि न'खरखौ नायलाजोबनोसै एसे बै बर' नङाना इसोराबो इयाव न'खरैल' दंना थ' एसे आदैया एसे गावनि सिनायथिखौ होनानै लादो एसे दे बर' ओमफ्राय मुंखौ खोन्थाना लादो एसे हाजार ओमफ्राय गामियाथ' बेनो नङा होमबा सापरि दिहिरि ना फै आयंनिनो जों आगोल बैयाव दंमोन दा बेयाव नैबेयावहाय दंमोन आरोना नैबे गामियाव दंमोन ओरैजाय लाइन बेयाव बिराद बर' गामि दं नैबे जाहैबाय नैबे जियादल दैमाया खावनाय दै आं खोन्थादों नोंथांमोननो बैनिफ्राय फैनाय ओरै मोनसे फैदों ओमफ्राय बैथिं मोनसे थांनाय जियादल ओमफ्राय नैबे दिप जाहैबाय बे दिपआवनोमोन नङा होमबा आयंमोननि न'आ बे दिपआव माने रावबो गैला दायो बे माने न'नि न'थाम दङ न'आ दंजोबो मानसिफ्राबो न'नि दं खिन्थु फैजोबाखै बेयाव नों थांलाय फैलायबो बिसोरबो फैनो हाला बिसोरबो थांनो हाला दै देरबाथाय बिराद खस्थ' आं नोंथांमोननो मालाबा बे गामिखौ थांनानै देखायगोन मेसें जुदि जायोब्ला देखायगोन आंना टारगेटआ बेयावसो खामानि थांनायानो ओमफ्राय थांनो हाला नालाय बिनिफ्राय बेयाव माखासे बर'फोर खारबोनाय दं नालाय बिसिनि अबस्थाखौ नोंथांमोननो आं देखायगोन आरोना देखायनो फैनाय जादों साफा माने जोबोद बालानि नालाय बिराद साफा मोजां आं माने आदैमोना बैसांसो रायलायोना बैसांफोरजों बैसां रायलायो रोंजोबथारगौ ना मोजां खोथा सोब भाषाखौ रोंनाया मोजां खिन्थु गावनिखौल'सो बावनाङा नङा होमबा ओमफ्राय
बेवहाय बिनि एक्सपिरियेन्सआ एसे बेलेगबावदैथ' आदै आं माने एखेबारे माइ गेजेर गेजेर थाबायनांगौ आलिजोंसो थाबायनांगौ न'सिम थांनोब्ला जोबोद माने आं दहाय खोन्थानाय बायदि आरोना नङा होमब्ला माने एक्सपिरियेन्सआ बोरैबा एकदम बिराद इउनिक आरोना गोदो एसे उन्दैयाव बेबायदि थाबायनो मोननाय गामिफ्राव बा बबावबा थांनायाव थाबायनो मोननाय गोसोआव दङ ओमफ्राय दा नै फैनानै दिनैनि दिनावबो माखासे जोंनि बर'फोरनि रायजो जानाय अबस्थायानो माने मोजां नङा नालाय बेफोरखौ माने नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों आरोना नङा होमबा आदै बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया नङा होमबा डेभेलप जायाखै नङा होमबा जानांगौ माइ गायनायफ्रा ओमफ्राय देग्लाय माबायदि जादों जोंनिया बेयाव हाया गैयाना जोंनि हायाव जों थाबोजोब्बाय बे दिबावनो गेजेरावनो गायनो हादों ना हायाखै गायाखै जों बावाखै जादों जानाया नैबे नङा आरो माबामोननि नङा नैबे आदैमोननि नङा नैबेसो जाहैबाय नैबेजों माने आदैबो गैयाबा आरो बेजों थाबायो बिसोरो ओमफ्राय न'खौ न'नि मा होनबावगोन आरो दाथ' साइकेलफोरथ' गैया खोमा ना आदै बाइसाइकेल दं बिदिजों थाबायोना थ' फारसेनिफ्राय नायलांजोबबाय आं नोंथांमोन फारसेनिफ्राय देखायलांगोन अबस्थाखौ नायजोबबाय आंहा जोबोद माने इउनिक आं माने जोबोद बोरैबा मोनबाय माने नुनानै नैबेयाव ट्रिपाल खाथाबजोबनायनि न'आ नैसालाय अ नैबे माबानिनो सियार बना होबाय ओमफ्राय न'आव साबैसे आदै न'आव जों दा साथाम रावबो गैया दङ आरो न'आव रावबो गैया दा बहाबा थांजोबो थ' बर' न'खर हिसाबै बेवहायथ' बिसोरो बोरै थायो माबायदि थायो कारेन्ट दंना आदै कारेन्टआ दं एक्सुवेलि ओमफ्राय अबस्थायाथ' मोजां नंथ्रा बेयो मा थुरिसोना थिंसो बेलाय थिं थारमाने गरम जायो जे सायाव मोजां टेकनिक बायदों दे थ' अबस्थाया बे आच्छा आदैनि मेन गामिया ओरैनो मा जेनेबा बेखौथ' नोङो दिहिरि मा होनखोमोन दिहिरि सापुरि ओमफ्राय बेयावथ' खारबोदोंसो नोंसोरो मेन गामिनि नाम मा नाममोन मेन गामिया दिहिरि नल'नि फार्ममोन नल'नि फार्मखौ गारनानै बेयाव फैबाय ओमफ्राय बे दिहिरि नल'नि फार्मनि अबस्थाया माबायदि दे दा जेबो गैला मथ'ते न'फ्रा जोंनि न'फ्रा ओजोंनो सिफायाखै ओरैनो दोनदों गोदो सरकारिनि न' होनाय दंमोन फाखा न'बो बानायनानै ओरैनो गारना फैदों दा बे न'फ्राव हाग्रा दुजोबबाय मानसि थांनो हानाय कन्डिसन दं गैया लामा दंना गैया थाङो मालाबा फोथाराव थांनाय सलिनो दसे जिरायो नोंसोर बे दैखौ बारनो हायो माबा सान्दुं दुंबा थौले जायोना माबायाव थांनो हाया आरोना माइफ्रा मोजां जादों ओमफ्राय नैबेयाव थाफैनाय बेसेसो गोबाव जाखो दायो दा सेमोननो हाखौ होदों सेमोननो आं फैदों बेबो सेमोननो लुनांदों न'खौ हाखौ जोंनो नैबेनो बै गासिबो गायग्राल' गैया ना ज' गायग्रा गैयाना नोंसोर अखा गिसाल'सो बेफोरो हाया सोलिबाय एक्सुवेलि बियो उमा दले होननायनिमोन बेसेबां मानसिनि आरो ओमफ्राय जोंनो बिगासे होदों आरो बिदा फंबाय सानैनो दानाव होदों ना फानदों दानाव दान होदों दा सरकारा बिनानै दा मन्दला जिअ'टेक खालामदों दा फाथाखौ मोनथ'वाखै ओमफ्राय नैबे हाया रिजार्भ नङामोन ना नङा उमा दलेनिखामोन बिसिनि गभर्नमेन्टआ बे उमा दलेनो फैसा होखोना ओरैनो नङा बिनि हाखौबो फाथा लागायना होगोन ना लागायना होबाय नोंसोरनो होनाय हाखौ होनदों जेनेबा जोंनिखौबो जोंनो बे बिगासे होबाय नालाय बेनोबो बिगासे लागायना फाथाखौ बिदा हाया गोदो फाथा गैयामोन दा उमा दलेखौ मा होनना सानो नोंथांमोना जों बिगुमै बिबोनां नालाय बिबोनाय बिमायाव सोमोन्दोनिखा ना आच्छा रायजो हिसाबै माबा बेलेग हिसाबै जायाखैना ओमफ्राय आदैनि फिसाला ना ओरै फै बाबु सेंग्राफोरबो दं गाज्ला दा साबैसे दं बिदि सेंग्राफ्रा बे सासेल' दं बेवहाय गामियाव ओरैनो गामियाव दङ साब्रै साबासो दङ ओरै फै बाबु सेंग्रा गोनांथार दे मा खामानि मावो दा थाखो बेसेबांखौ फरायगोना फरायाखै माने आं बर्थमान माबाथ'वाखै मेसिन सालायो फरायथ'वाखै आरो ना ओमफ्राय बेसेसिम फरायनायमोन नोङो ओरैनो 8 लाइल फरायदों बेसे गोबाव जाखो गारनाय स्कुलाव गारनाया थांनाय बोसोर गारदों बबेहायमोन नोंसोरनि दा 8आव फरायनाय स्कुलाव बबेहायमोन माबायाव दरगमपुर बबेथिंमोन बे जायगाया खोदोमगुरि बे हजों थानानै फरायोमोन ना ओमफ्राय दा बर'मोन ना फरायनाया दा गारबाय ओइसिम गारनानै फरायबाय गारबाय हाबा जासिगोन नामा साबैसे आदैया मा फिसालाफ्रा मथ'ते साथाम बैयाव दङ हाबा जाजोब्बाय नामा बिसोर हाबा जाजोब्बाय बेयावबो बिसोरबो हाखौ लादों
दा जोंबो बेयाव लानांगौ बेलेग बेलेग जाजोब्बाय आरो ना ओमफ्राय उन्दैसिन नायो थ' लोगोफोर आं दहायबो बुंदों दाबो बुंदों माने बेबायदि माखासे देरफुनाय फ्रेस गथ'फ्रा माने फरायनाय गारदों सोरबा स्कुल गारदों होनबाथाय बर' फिसा हिसाबै जोंनि बर'नि माने इयुनखौ नायहोनो हरनानै एसेब्लाबो गाबखांनाय फैयो एसेब्लाबो दुखु मोनो आं दहायबो जोबोद दुखु मोनदों सासे बिनानावा फरायनाय गारदों होननाय लोगो लोगो ओमफ्राय जोंहा फंबायखौबो आं एथ' माने दासो देरफुनाय क्लास 8मोन ना क्लास 8निफ्राय गारबायनो फंबाया माने जा माबाया फंबाया गारनाय थ' गारनायनि मेन खारनखौ खोन्थागोन नामा मा खारनाव गारनो मानि खारन माने बे स्कुलखौ थाङाखिसै थांनानै JCPआव सासे माहाजोननियाव हेन्दुलमेन थाहैनानै सोलोंनो हाबाय दा बेनो खोथाया नङा होमबा ओमफ्राय दाबोथ' दरमाहा न'खरनि माबा मोनसे प्रब्लेमाव गारनो गोनां जादों नामा न'खरनि प्रब्लेमा एसे नङामोन दा जोंबोथ' फरायहोनो बारा हालामोन दाथ' लेखा माबा बायनाङाना ओरै फ्रि होयो सरकार बुजिबाय बारु थ' बे आरोना न'खरनि प्रब्लेम लोगोसे साइकेलखौ हरदों थांनो लोगोसे परिबेसनि प्रब्लेम मोनसे फैबाय लोगोसे न'खराबो ओइयाव थाहां बेयाव थाहां बिदि नङा होमबा थ' माखासे गथ'फोरा रांखान्थिनि प्रब्लेम मोनबाय खोमा दानि जुगावथ' नोङो गोबां फरायनायावथ' नाङा एक्सुवेलि नङा होमबा सोलिलांनो थाखाय माखासे रां नांगौ जायो थ' बेफोरखौ एसे सिन्था खालामनानै फंबाया दोनथ'बाय खोमा बिदि सानदों आरोना आङो दा बिदि गारनाङामोन दुखु मोनदों नङा होमब्ला जोंनि इयुना जोंनि बर'फोरनि इयुना बिदिजों जानाय नङा आंनिब्लाथ' नङा होमबा ओमफ्राय गामिखौबो एसे डेभेलपमेन्ट खालामनायनि खोथा फैबाय नङा होमबा बिदिजों बोरै गाव गावनि माने गामिखौ डेभेलप खालामनो नङा होमबा नोंसोर साफा लेखा गोरों जाबासो नोङो गामिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौबो लाबोनो हागोन नङा होमबा थ' बिदि मोनसे खोथा बेजों लोगोसे ओमफ्राय जोंहा दहाय जोंखौ गाइड होदोंमोन ना सासे आयंआ आयं थांगोन आदैनि न'खराव आं गासैबो देखायजोब्बाय ओमफ्राय आदैया बेबायदि सरकारनिफ्राय सुबिदा न' जिअ'टेक बिदि बानायग्रा जागोन ना जायाखै दा बानायलांदों सिख्ला सानै फैनानै बानायलांबाय लिस्टआव बिदि फैनाय नुनो मोनाखै लिस्टआव दा खिन्थाफेरथ'वाखै दाख्लै ओमफ्राय बिनि उनावनो खनसे लेखा लांबावदोंना बेखौ लांजोब्बाय थ' आसा दंसै नङा होमबा थ' फैयोब्ला माबा मोनसेबो जासिगोन न' होननाय बुस्थुआ माबा मोनसेबो जासिगोन नङा होमबा डेभेलपा बेखिनिया जासिगोन थेवबो ओमफ्राय ZPCखौ होनदोंमोन आं बे लामाखौ एसे बानायनानै होनो नैबे गामि सिं थांग्राया नङा जोंनि हाबग्रा नैबे हाबग्रा लामाया दानि हाबग्राबो फैया लामाया गैया हायाबो जोंना बै उवालानो नैबे वालनिफ्राय सिम आरोना डेभेलपा लासै डेभेलप जागोन दे हजोंलाय डेभेलपआनोमोन जानाय लोंनायबो जों अभाब गैयामोन मैगं थाइगं मावनानैबो मोनजादों दैमा खाथियाव थानायनि मेन खारनानो बेनो दैमा खाथियाव नों हाजार माहाजोनबाबो दैमाया माला फबलांगोन माला दुखिया खालामलांगोन मानसिखौ दहाय जोंखौ दैथिंबाय थानाय आदैनि नङा आयंनि नङा नैबेनो बेनाबो बे एखे कन्डिसन ओमफ्राय नोंसिनालाय माबा जिअ'टेक मोनदोंना आयं हा जेबो नङा ओमफ्राय नोंसिना न'आ जिअ'टेक मोनदोंना आयं जिअ'टेक मोनदों दाख्लै साफाय जानो जिअ'टेक खालामदों होननानै खालामदोंमोन दा ओमफ्राय जादोंना जायाखै मिथिथ'वा दाख्लै जिअ'टेक बानायनायनि उनाव माखासे लेखा लांबावदोंमोन ना बे लेखायाबो हरनो मोन्दों रेसन कार्ड मोनाखै माथो सासे आदैया हरनो मोन्दों होनदोंमोन रेसन कार्डआ दंखायो ओरैनोबाबो नङा बे इनि उनाव खनसे लांबावदों ना इनि उनाव खनसे लांबावदों होनदां बे साफायनो खांनायनि उनाव ओमफ्राय दाउ बोरमाफ्रा बबाव थायो नै बेफोरनो खोमा बेयावनो बेफोरो माने गग्रा ओंखाम संग्राया बेनो थ' अबस्थाखौ नायलै नोंथांमोन नङा होमब्ला आं मा होननानै बुंहरो नङा होमबा बेबायदिनो अबस्था जालांबाय सिगांथ' मोजांमोन नङा होमबा हजोंहायबो न'आ गंनै गंथाम दङ दा मोजांमोन नङा होमब्ला आलि सायाव गंसे दंमोन बेखौबो थिंफोरखौ सोरबा बोखारनानै लांजोब्बाय दिनैनि दिनाव नै बेबायदि ओमफ्राय खामसालिया नै बेबायदि सब सेरजोबो माने जिरायगोन दे थ' जोंखौ दैदेननाय आयंनाव फैबाय दा आयंआ बुरैया बर'ना दख'ना दङ बर'आनो गोजाख' दख'नाखौ मानो गानजाया होमबालाय उलसिगोन र' थांनांला फैदो गाननांला गाननो थिनाखै आङो नोंहा माने ओइ जोङो बिदि माबा थानाय नालाय बिदिनो जाहा थागोन ड्रेसा मानि ड्रेस बियो बैसांनि दा बैसांफोरनि ड्रेस थाबाय नालाय बिसिनि ड्रेसा साबसिन ना जोंनिया साबसिन जोंना मोजां आरो मोजांबालाय मा जानो इयावदि बिदिनो सोबदिनो थानाय जे ओंखायनो बिदिनो गारलाबायबाय दे जेबो नङा दे माने जायगायानो बिदिनो कमन जाबायना बिदिनो सोलिनांगौ जायो नालाय थ' गाननाया कमन नंला आरो ना समाव गानो नङा होमब्ला माने नांगौ समाव गानो आरो नङा होमब्ला ओमफ्राय मा ओरैनो मा फुजियो जेनेबा धोरोमफ्रा
माबासो सावो माथो जयग' होयो जायगाफ्राबो बबानाय मन्दिर दं गैया बेबायदि गैया नै दाख्लै बैसागोआवसो फैदों जोंनियाव बैसागोआवसो बिदि सुबिदा लागोना लायाखै जयग' होनायनि मन्दिर बोसोनदिर बानायनायनि सुबिदा लागोना लायाखै रायजोनि न' दंना गैया जेनेबा बे हारसाफोरजोंसो हाबदोंमोन जों हारसाफोरजों दानि आयंआ मोनसे खोथा बुं न'नियावल' माबायो आरो न'आवल' इदि लोगो जाफानाय जाबाय आरो जों आयंआसो मोनसे खोथा बुंदोंमोन होनबा हारसाफ्रा नाम गायनायाव दल दामफायो दुलदुं दालदां रंजाफायो नङा होमबा इदिनो इसोरजोंसो हाबफायो ओमफ्राय न'आव जोंना न'आव बेलेग न'निखौ जयग' सावो आरो आदसा बर'फ्राबो इयाव खम जाबाय नालाय थ' बिसोरजों हाबफानानै माने धोरोमखौबो धोरोमनि रायजोजों थाफानाय माने थांफालाबायनानै जयग' सावनोखौबो कपाटनि अबेबा लायनांगौ सोनापुराव धोरोमखौसो लाबोयो जोंना पुर'हितखौ आदसा ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय आयंमोननि मेन न'आ बहायमोन सिगां जेनेबा बेयाव थानायनि सिगां नोंसोर बोरायलायथारबाय दा नोंसोर दिनैनि समाव आं आयंमोनहा गाज्रिबाबो बुंगोन दे आङो आयंमोनहा माने दिनैनि समाव बोरायलायबाय खमब्लाबो नोंसोरो 65-70 बोसोर जाबाय नङा होमबा जाबाय थ' बेबायदि बेलायाव नैबेबायदि न'आव थानो समायलाथ' नोंसोरो दिनैनि माने 40-50 बोसोर सिगांसो नोंथांमोना बेयाव बिदि न'आव दंमोन नङा होमब्ला दिनैथ' नोंथांमोना बेबायदि न'आव थानांलिया थ' बेबायदि न'आव थानायनि मेन खारना मा मानो थानांगौ दानि बोरायलायबाय बुरैलायबाय मा खारनाव बिदि थानांखो एसे खोन्थाना होदो ओजोंहाय दंमोन आंखौ मोजां दाबो दं होफायाखै नङा न'खौ होफैयाखैना आदसा लामा दै नङाबा दाबो थांजागौमोनबा ओरैहाय न'खौबो नुलांगौमोन दादि लामानि थाखायनो थांनो हागोन आरो थांनो हाया दि दा दैयानो मारै थांगोन एकदम ओइ आफाङावसो दं जोंना न'आ आफाङावसो आवगोल आलि मोजां दंमोन नङा इयाव कमिटि दालांनिफ्राय हाबनो हागोन हाया दायो हायो दा हायो हागोन जानो गेजेराव दै मोनसे दंमोन बे माबायदि जादोंथाय जोंनिफ्राय दा दैखौनो थांनो हाया थांफेराखै बाराद्राय दाहार बायदि जे बारि माबा माबि ओजोंहायसो दंजोबो गैलानो दा सोबबानो थाइजौ मोनजाजोब्बायमोन जों सोबखौनो माबाजोबनो हाबाय गय माबा माबि मोनजाजोब्बाय ओरैनो माबालांजोब्बाय दा इ दैयानो दोना जे मा खालामनो थ' बेवहाय बिदि मेन थाफैनांनायनि खारनानो दै नङा होमबा दैनि थाखाय खारलाबायनांबाय बेवहाय सासे गभर्नमेन्टआ नोंथांमोननो माने हा आरा बिगा अननानै होदों ओमफ्राय बेजों लोगोसे न'बो जिअ'टेक बानायबाय दा बेबायदि एसे एनै सुबिदा जासिगोन नङा होमब्ला एसे एनै माला मोजां जागोन थैनायसिमाव बेसेबां मा डेभेलप जागोन इसोरासो मिथिगौ नङा होमबा आं बारा आयंमोनाव बारा सोंबाय थाथ'लिया गासैखौबो माने मिथिखाबाय नङा होमबा थ' न'आ बेबायदि कन्डिसन नङा होमब्ला दे थाथ'लायदो दे होमबा दे बोराय बुरै बिदिनो ग्रें ग्रें अनलायनानै जा नङा होमबा जिउ गोलाव जाथों थ' लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय माने न'खरा गोबां दंबावोमोन ओमफ्राय टाइमाबो सर्ट जाबाय नालाय मोननै मोनथाम खामानि लानासो फैनाय ओमफ्राय बेयाव हाब्रबहै फैनायसोमोन नालाय थ' बेनिखायनो आं माने भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय आरोना आं उननि समाव माखासे गोबां भिडिअ लाबावगोन बेयाव माने देखायनो गोनां गोबां जायगा दङ गोबां बेबायदि नायथाव जायगा दङ आरोना नोंथांमोननो माने फोरमायनो थाखाय जायगा दङ आं बेखौ उननि समाव देखायसै आरोना दिनैथ' हास्लाबनाय लानो बोथोराबो गाज्रि जादों थ' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा माने नायदोंबा गोदानै नाय भिडिअखौ साबसक्राइब खालामनो गालांनो दाबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं